साबायखर नोंथां मुखांनि बे बिभिउलाव एटिसनाव बयखौबो थाबाय गाइस स' गाइस नोंथांमोनाथ' थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ मा दङ दिनै थ' गाइस दिनै माने हाबा दं आरोना गामियाव थ' बेखौनो एसे भिडिअ बानायनो सानदों थ' हाबाया एसे गेदेर नालाय थ' बेखौनो एसे देखायनोसै आरोना स' गाइस नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना थ' भिडिअ एसे मोजां जानांगौ गाइस थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थ' चेनेलाव गोदानबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना थ' आरो एसेबांबो नांला आरोना 1K जानोसै थाब 1K खालामना होबानो जाबाय थ' आरो बांद्राय नांला थ' नोंथांमोना एसे सापर्ट खालामना होबानो जाबाय आरोना गाइस थ' माने शर्ट भिडिअ हगारनायखाय एसे माबा जाबाय थादों आरोना साबस्क्राइबा बारलांबाय थादों थ' आरो नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय थ' आरो 100फोर नांगौ आरोना थ' माबा खालामना होदो गाइस नङा होमबा बयनिबो मोनसे आसा थायो 1K खालामनायनि थ' गोबाव समनिफ्रायनो माने माबाबाय थादोंमोन थ' दा जाफुंसिगोन आरो 1K जाफुंसिगोन थ' नोंथांमोना एसे सापर्ट खालामबानो जाबाय गाइस थ' दं बिदिब्ला हाबासालियाव गाइस हाबासालि बे Video friend nunggu. Hey guys. Guys, mau ngadana uang kamar nanti. Kamu dulu nih. Income sana langsung. Nih income sana langsung guys. Si sampai. Bisa.
Awak kena dah. Aisyah kok gaji mana? Buya sebut tidak pernah. Ayo, ayah dong aja nih. Aneh, aja aduh. Không à? Tahu kat pas buku jangan. Utpat. Pak Bos juga ada Pak Bos juga. Karena umpat di mesin parah. Jai Hua Kedan ni, Jai Getar Jeli ni, Jai Getar Jeli ni. Hua Kedan akhir semua ini.
hidup gedan nih. Saya Hua gedan nih. Jai Hua gedan nih. sebentarnya konsen kan sana gitu. Pindah pun tentang ada jangan apa lah bariau. Badan kan sana sih guys. Logo ora. Ni kan Cina mana? Nunggu. Logo ora. Wah, sana. Sampai sini berapa guys video ko. Enak beda guys nih.
अमा बेदर दालि मैगं जोसारनि दं दा फैगासिनो दं आरोना दिनै गावसिनि लोगो जोंनि बे केंटलि गामिनि हाबाखौ दाननाय जागोन आरोना ओमफ्राय बेनिफ्राय जास्ट 1टा 2टासो बाजाराव हरगोन आरोना भिडिअ नायलांबाय थादो गाइस कुदुआलाय हा Ayo ting mak mesan. Maps tu. So guys, जोङो दायो खैना दोन थांनो नागिरदों थ' टाइमाहाय 2टा जाबाय आरोना 2टा PM जाबाय दा 3टाफोराव थांगोन आरोना 3टा 4टाफोराव थांनो हागौ फुंनि आरोना दा जेथिंलायनो आल्ट्रा उन्दुना दङ पुरा थेने पुरा इन्जय जादों ओरैबायदि मानसि गाइस बांनो आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थ' दायो खैनानाव माने खैना होननाय दरा नावहाय थांनानै एसे देखायनोसै नोंथांमोनखौ मा होनो गाइस नायलांबाय थादो गाइस